आयै जोमैखौ नुनोनो मोनमारासै बियो बहा थांमारखो दाय मावबालाय बुजानो गिनानै खारनाय सर' दंखायो बिहा सोरनावबा दंहैयो आरो बे फैगोन सिन्था दाखालाम औ आयै बे जेब्लाखि फैया मानो आंहा जेबो अजाया नाथाय आयै नोंथ' बुंदोंमोन ना गासैबो सम्पत्तिखौ आंनि नामाव लिरनानै होनो होननाया माब्लाथो होनो होननानै सानखो आयै जाबायसो जोमैनि गाबनाय नङा होनलाय बेखौ औ आयै आंबो बिदिनोथ' खोनादों आयै उदै सादों जोमै नों बहा दंहैयोमोन आरो नोंनालाय मानो उदै सालाबायखो औ ओमफ्राय नोंलाय बहा थांमारामोन अख्रांनि बार्थडेबो मोनजायासै नोङो दालाय आं नोंसोर सानैखौ जरायाखैमोन ओमफ्राय बिनि उनाव नोंसोरजों बुजानो गिनानै आङो थाखोमानानै थादोंमोन ओमफ्राय न' सिङाव हाबनानै आङो मोदाय जाफ्लानानै नोंसोरखौ सिगिदोंमोन उनाव मोनथिजानो गिनानै मोनथिब्ला नोंसोर आंखौ बुखागोन होननानै आङो बाहेरायाव थाहैदोंमोन मोननांगौ बिदिनो बांद्राय सैतान मानसिफ्रा जोंखौ सिगिनानै जोंखौ साजा होनो नागिरदोंमोन ना दा नोङो साजा मोनबाय दा आयै जि गोसा उदै सादों आयै आंनो मुलि लाबो आं मुलि लोंनि नङा नङा बेबा उदै सानाया मानि सादों जों मोनथिया हसिया बेफोरबायदि मुलि जानानै होनाया मोजां जानाय नङा औ बेबा मानो सादों बेफोरबायदि नाया हसिया जालाबायनाया थिग जाया उदैया गोसायैनो सामारदों ना औ जोबोद सादों थानो हाया मोनदों जियानो जाया लाबोदोल' मुलिखौ लोंनानै होथारनोसै आङो मोजांल' मोनथारथोंसै नाङा जोमै हिनजावफोरनि उदै सानाया ओरैनो साया माब्लाबा मोजां खबरबोथ' जानो हागौ नों मुलिखौ दाजाथ' जों नोंखौ डक्टरनिसिम लानानै थांनोसै नायै डक्टरनो दिन्थियालासे जोमैनो मुलि जाहोनाया मोजां जानाय नङा औ उदै सानायाबो जुदि गोब्राबथारबालाय थौ डक्टरनियावनो थांनानै फैनि थौ जोमै लासै लासै थाबायथौ बे जात्रा मानसिफोरखौसो लोगो मोनबाय बिसोरबो बे लामायावसो दिनैसो दासो थाबायनो मोनावगौना जोमै सोरखौथो नुनायखाय बेबायदि बाथ्रा बुंखो नोङो बिसोरलाय सोर बिसोरथ' नोंनि न'खरनि मानसिसोना नोंनि न'खरनि मानसिफोरखौलाय मानोथो बिदि बुंनो हाखो नोंलाय नों जेबो मिथिया आयै सिरि था जियानो जायै जोंनि लामाजों सिरि सिरि थांबाय थागोन बिसोरखौ माथो होनो नाङा आयै मालाय हनै जोमै अलंबार मोना बहाबा थांनो ओंखारदोंदां माथो दाहो एकदमबारे माथो दाहोथार फुसिहैथों बिखुनजोखौ फुसिहैथों बियो बिमा बिफाखौ फुसिनो हायाना बिमा बिफाखौ फुसिनो खाङाखैमोन आं बेखौ बिहा बिखुनजोखौसो फुसिहैनो खांनाय बायदि जाबाय आं बेखौ फुसिथों बियो बिखुनजोखौनो फुसिथों माथो दाहो एखेबारे माथो दाहो मामा आरो आबै डक्टरजों नांनो आरो पुलिसजों रायलायनो आदैयासो हागौमोन नामा आदैयाबोथ' जोंनिनो मानसिना मानो बेबायदि गुरलाय गुजाय जाजोबखो जोंनि न'खरा नों बेफोरखौ बुजिजोबथ'वा नाङा आबै नाङा बिसोर बायदि खुरिया मानसिफोरखौ नाङा थांग्रोथों बबेयाव थांनो नागिरदों बिसोर थांग्रोथों हाबाब माथो जाखो दालाय आं सोरनि जानांगौ बिसोरजों जानो ना बिसोरजों जानो मा थांहां-फैहां जाबाय थाखो थांनोबा थांग्रो नों सोरसो थांहां-फैहां दिनैसो नोंसोरबो बे लामाथिं थाबायनो मोननांगौ नोंनि नोमफाया बे लामाखौ बानायना गालांनायमोन बेबायदि खोथा बुंनो नों सोरसो बहा थांग्रो आथां खिथां नों सोरसो दिनै बे लामाथिं मानो फैनांगौ सिरि सिरि था आरो बहा थांनो नागिरदोंमोन थां जोंजों जेबो लोब्बा गैया नोंसोरहा आरो जोंथ' नोंसोरनि रावबो जेबो नंखालाना सोरथो बुंदों नोंसोरो जोंनि मानसि होननानै नंखाया नोंसोरो जोंनि मानसि नोंसोरसो बहा थांनो जोंहा मानि टेनसन बबेयाव थांनो नागिरदों खिबाव खिलाना खारग'नो हायाखै नोंसोरनि बियाव फुटानि जों फुटानि खालामाखै नोंसोरसो फुटानि खालामदों बे लामायाव मानो फैनांगौ नोंसोरो फैनायथा फैनो एसे बेलासिफ्राव फैनो हाया बे समाव मानो फैनांगौ बास जोमै खोनासंनानैसो दङ सानदोंमोन जेबो फिननाय होफिना थानो हाला बे लामाया सरकारनि जों फुङावबो थाबायनो हागौ हरावबो थाबायनो हागौ जेखि समावबो थाबायनो हागौ बेयाव नोंहा बाजानो जेबो गोनांथि गैया साइज गैया बाइस गैया थाइगिर फिथाइ बायदि मोखांफोरखौ नुनानै आंनि उदै सानायासो सागालायलायबाय
बिसोरजों नांबाय थानानै जेबो लाब गैया। फैदो जोंहा जोंनि खामानियाव दावबायलांनि। हाबाब दिनैसो मिथिबाय आङो बेबायदिसो दावहा जाखोमानानै दङ नोंसोरनि न'खराव। औ आयै बिसोरजों आरो जोंजों जेबो सोमोन्दो गैला। आदै उदैया साखांफिनबाय। थौदो गोख्रै थौदो डक्टरनिसिम थौदो। थौ लासै लासै थौ। सार औ सार जों नोंथांनि खाथियाव फैदों। सार जोंनो नोंथांनि मदद नांगौ। सिगाङावनो मा केस सोलिदों बेखौ बुंग्रोदो। सार आंनि फिसाय रानखौ सानैसो दुथां मानसिफोरा किडनेप खालामनानै दोनदों। दा आंनि फिसाय रानखौ नोंथाङा नागिरनानै लाबोनांगौ। आच्छा एसे गोसोआव फैबाय। बे केसाथ' गोदान नङा। बे केसाथ' साननैसो सिगाङावबो जानानै थांखांबाय। सार आं गोसोआव फैबाय। बै समाव डक्टरजों नोंनो दंफायोमोन नङा होनब्ला? औ आं बुजिबाय। नाथाय बे केसखौ आं लानो हानाय नङा। हानाय नङा? ओहो बे केसखौ आं हानाय नङा। नाथाय मानो सार? नोंथाङाथ' बेफोरबायदि खामानिखौ हाया होननानै बुंनो एसेबो समायथारा। खोनासं खामानिखौ मावनो हायो। नाथाय डक्टरा सासे जोबोद आखाइ गोनां मानसि। बिनि खामानिखौ आं मावनो गिनाय मोनो। मानो होनोब्ला आंहाबो न'खर दं, आंहाबो बिमा बिफा दं। बिसोरो जुदि गावसोरनि खामानिखौ मावाब्ला आंनि बिमा बिफाखौ बुथारगोन होननानैसो गियो। अब्ला आं मा खालामनो? गावनि बिमा बिफाखौ बुथारहोनो ना मावालासिनो थानो खामानिखौ? सार प्लिज नोंथाङा गिनो नाङा। नोंथाङा जोंखौ मदद खालाम। नोंथाङा जुदि मोजां खामानि मावोब्ला संसारनि मानसियानो नोंजों हेफाजाब दङ। संसाराव खमानो गाज्रि मानसिया दङ। सोर साबेसेयाथो संसाराव दादागिरि खालामनानै जानो हादों? अब्लाबो आं हानाय नङा नामा? नोंसोरो माबा मोनसे राहा खालामदो। मानो हाया? नोंसोरो हाथारनांगोन। हायाब्ला बेफोरबायदि खामानिखौ मानो लादों? हायाब्ला नोंसोरो बेफोरबायदि ड्रेसखौ मानो गानदों? खुनानै गार। नोंसोरो हारिखौ अनोब्ला, नोंसोरो देशखौ अनोब्ला नोंसोरो थै-थां बे खामानिखौथ' मावनो नांखागोन ना? आरो नोंसोरथ' जिउ दान होनानैनो बे खामानिखौनो सायख'ना लाखाबाय। अब्ला दिनै मानो गिनानै थादों? ना ओरैनो थाखा जानो थाखायल'? बुजिगौ आंबो बेफोरखौ। निमाहा हो। बेलेग केसब्ला आं नांगौमोन। नोंसोरजों हाजासे सहाय होगौमोन। नाथाय डक्टरनियावब्ला आं आखाइ थिखोयो। आं हाया। प्लिज सार हाया होननानै दा बुंसै ना। नों गावनि बिमा बिफाखौ अननो गोरोंब्ला नों मालायखौबो अननो गोरों जानांगौ। नों जेरै नोंनि फेमिलिखौ अनो बेबायदिनो आंनि फिसाय रानखौबो अनदो सार। नों मदद खालामदो। गासैबो नोंनि आखायाव। जोंहा जेबो राहा लामा गैयैखायनो दिनै नोंनि खाथियाव फैदों। सार रांनि थाखाय आं बेसेबांबा दिननिफ्रायनो गाबायबायनानै दङ। खाराव माराव रिंदाव रिंसि। सार प्लिज नोङो रानखौ बायख'दो। सार जिउआव बावनो हायै देरसिन जारिमिन नोंथाङा आंनि जिउआव जानानै थागोन। बुजिदों आं। आंनि मेगनावबो मोदै गदों। नाथाय डक्टर बायदिजों नांनो आं सासे पुलिसब्लाबो बिनि खाथियाव 1 मिनिट गसंनोबो आंहा पावार गैया। ओरैबायदि मानसि डक्टरा। बिदिब्लानो हामाथारला आरोना? अन्नानै आंखौ निमाहा होदो। गुबुन केसब्ला आं हागौमोन। डक्टरजों नांनाय केसखौ आं हानाय नङा। मानोना डक्टरा मामुलि मानसि नङा। प्लिज सार प्लिज जाबाय आइ जाबाय। जोंफोरबायदिखौ रावबो मदद खालामग्रा गैया। जोंफोरबायदिजों रावबो नांफाग्रा गैया। दाउ मैना बायदि रायलाय आंनि फिसाया बुंबाय थेवबो खोनासंजायासै। आंनि फिसानि मेगननि मोदैया रथ' रथ' गलांबाय। थेवबो नोंथाङा मानिनो गोसो गैयासै। जाबाय फिसा जाबाय। थौ नाङा जोंनो रावनिबो मदद। थौ हानायखिनि जोंनो मावगोन। थौ। जोबोद दुखु मोनबाय।
आं दिनै सासे पुलिस जालायनानैबो आं जेबोखौनो खालामनो हायासै। सार, नोंथांनि सेरसिम खनसे फैबावबाय। जेब्ला आं न'निफ्राय नोंथांनि खाथिसिम ओंखारबोनो फैदोंमोन, बै समाव गसाइनियाव आङो आरज खालामनानै फैदोंमोन। जाय पुलिसखौ आं लोगो मोनगोन, जाय पुलिसनियाव आं मदद बिगोन, बेनिफ्रायनो आङो सहाय मोनगोन होननानै। नाथाय नोंथाङाथ' डक्टरखौ गिनानैनो आंखौ दिनै मदद खालामासै। आइसा, जाय मानसिया नोंनि एसेबो मददखौनो खालामनो गोसो गैया, बेबायदि मानसिनि सेराव नों मानो फैफिनबावखो आइ? आंथ' आरो जोंजों लोगोसेनो थाबायफागासिनो नोंखौ होननानै थांबाय थादों। जेब्ला नोंखौ उनफिननानै नायो, नोंखौ आं नुनो मोनासै। गिख्रंनाय फैबाय, आंनि फिसाया मा जाखो? थेवबो आं बे जायगासिम नायफैबाय, नोंखौ नुबाय। आइ, फैदो, बेयाव जोंहा जेबो खोथा गैला। डाउट पुलिस जालायना मदद खालामनो हायासै आं। पुलिसाबो जोंखौ मदद खालामासै। आंथ' जोबोद फोथायनाय लाखिदोंमोन, गसाइनियावबो बिदोंमोन। बे बाराव पुलिसा थारैनो आंखौ मदद खालामगोन होननानै। माथो पुलिसा जोंनि थाखाय मुंबोखौनो मदद खालामनो राजि जायासै। आबै आरो मामा, रोनखौबा माबायदि जायगायाव दोनदों? बे थान्दा बोथोराव जोमनो थाखायबा बिनो जि होदोना होआखै? जि सिन्तासो जाबाय आं। फैबाय थानाय समावनो जाथ्रायानो हामा जाखादोंबा जोंनि साननाया, जोंनि खामानिया जाफुंगौमोनब्लाबो बै अलंबार आरो जोमै बिसोर सानैनि मोखांखौ नुनायखायनो जोंनि खामानिया जाफुङासै, मिन्थिगौ? साल्ला मावजि गोसोमफोरबायदि बारसनना होफैनानै जोंनि खामानियासो जाफुङासै। फाफिफ्रा साला मावजि गोसोम बायदि बारसन देरनानै जोंखौसो बे लामायाव मानो थाबायदों होननानै बुंबावलायदों। जाया, बिसोरनि खामानियाबो जाया। बिसोर जि थांखियाव जि खामानिखौ लानानै थांदोंना, बिसोरनि खामानियाबो जानाय नङा। दाजाथों साला मावजि गोसोमफोरबायदि बारसनना होग्राफ्रा। आयै, रागा दा जोंसै। मानो जोङा? बिसोरनि थाखायनो जायाखैथ' जोंनि खामानिया। मालायखौलाय मानोथो दाय होनानै मालायखौलाय मानोथो बुखिबाय थाबावनो? जों गासैनि खाफालाबो बेनो। जों बेखौनो सानना लानांसिगोन। जोंनि खाफालनि लिरनायानो बेनो। जोंनि खाफालाव जानांगौ इसोरा बेखौनो लिरनानै दोनदों, जोंनि न'खरानो थेर बेथेर जागोन होननानै। थाथोंसै आयै, बेबस्था खालामबावगोन। औ, पुलिसा मदद होआखै होननानै जों जिरायनानै थाया। थौनायथौ, हस्पिटालसिम डक्टरनि खाथिसिमनो थौ। डक्टरनियाव आनजाद नायहैनि थौ। आनजाद? औ, जों मोनथिथारगोन। थौनायथौ, डक्टरनिसिम थौ। हस्पिटालावनो थांनोसै, डक्टरनियाव आनजाद लाहैनि थौ।